दिनैनिफ्राय तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, कुमारघाटा गुदि फरायथुनलाइ आफाद आरो कुमारघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादनि दिनै लन्थिबारि फाख्रिबारि गेजेर फरायसालिनि लांगोनायाव दिनैनिफ्राय साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो लादों। आरो बे खुंफुंनो लानाय हाबाफारियाव दिनैहाय जोंनि हाबाफारि थिखानाय हिसाबै गाहाय दरखं बेखेवनाय कमलकान्त बर' बे जोबनानै थांबाय। नैथि हाबाफारि हिसाबै मुंख्लं अभिराम बर' बिथांनि मुङाव गाहाय सायनासालि बे बेखेवनाय बेयो जोबनानै थांबाय। आरो गुबुन गुबुन हाबाफारि बेवहाय दिनै सोलिबाय थागोन। लोगोसेनो गाबोननि गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां बाहागो लागोन, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां बाहागो लागोन। लोगोसेनो जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङाबो बाहागो लागोन। बिटिआरनि बारग' गाहाय मावफुंसार प्रमद बर' सार बिथाङाबो बाहागो लागोन गाबोननि जानो गोनां गेवलां मेलाव। दा बेखायनो जों मिजिंथिदों दिनैहाय जोंनि थेलेबलेब जि ओनसोल, बे ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो लानायनि थाखाय जों रायजो राजाफोरनिफ्राय साबायखर बावदों। आरो जोङो रायजो राजा हिसाबै जोङो जेसेबां हागौ थुनलाइ आफाद आरो एबसुनि जि बोसोरारि जथुम्मा बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनानै जोङो बरायनो थाखाय थि खालामदों।